मोजां मोनदों नाजानानैहाय भिडिअआ फुल फैनो थांगासिनो दङ जादों लोंदोंब्लाबो सान्ति गैया नैबे भिडिअखौ होयैनि सिगां माखासे मानि खोथाखौ मख'थारनांगोन जे BPF UPPL मा फाराग दंबावो जोंनि गेजेराव दायो हाग्रामा साराथ' दे होबथानो थांगासिनो दङ रायजो राजायाबो नुबाय आरो गोबाङा गावनि मानसियानो गोबाङा दुखु मोनदों जे इलेक्सन खालामनो नागिरनायखौ बर'फोरनि समाव इलेक्सन जानायखौनो बिदि थांनानै होबथानायनि बाथ्रा बुङाखै दा गुबुननिया जानो थांनायावसो बर'फोरनि जायगायावनो ट्राइबेलफोरनि जायगायाव थानायाव बेखौ होस्रांनो अर्डार फैनायाव कर्टनिफ्राय फैनाय अर्डारबाव बियो सोरबा सोरखारनिफ्राय नंबावा बेखौ होबथानो नागिरनायाथ' मोजां जायाखै नङा बे आंनि बाथ्रा नङा गोबांनि सोंखारिनाय आरो बियो गावनि पार्टिनि सुबुंफ्राबो सोरबा सोरबा बुंदों जे बांद्राय बिदि जायोब्ला जों पार्टि नङा हारि हिसाबैसो थांगोन पार्टिखौनो गारगोन दा गुबुन फारसे प्रमद बर' सरकारनि दैदेननाय सार मोननैखौबो बुंनांगोन दै बेबो ब्लेम होगासिनो दङ हाग्रामा महिलारि सारखौ जे हाग्रामायानो स्टप खालामदोंबा अब्ला सैथोआ सोर जाखो दा हाग्रामाया गेदेर फेक्टर नङा जाय सोरखाराव दङ नायनो थाङोब्ला अपोजिसन पार्टी हिसाबै भट बेंकफोरनि थाखाय मालाबा बुंगोनबो जानो हागौ नाथाय सोरखाराव सोर दं पावारा सोरनाव दं दायो पावार एन्ड फांसनखौ सोर मेनेज खालामो दायो नैबेसो फेक्टर नों गावनो पावाराव थानानै बै पावार गैयैखाखौहाय सोरखौबा ब्लेम होबाय थाबा बैखौल' दाय होबाय थाबा बे जानाय नङा नामा बेबो आंनि बाथ्रा नङा बुंनाय रायजो राजानि बुंनाय बाथ्रा दिनैनि दिनाव BPF UPPL गासैखौबो एखेसो नुनो मोनबाय होननानै गोबाङा बुंगासिनो दङ नैबे इलेक्सननि सायावथ' मेनलि आं बेखौ फोरमायबाय नोंथांमोननो दानिया फैदो गुबुन मोनसे गुबै खौराङावहाय जेखि खोथायानो जाया मैयानि जाय हस्पिटालनि भिडिअखौ जायफ्रा नुवाखै बै चेनेलाव नायनो हागोन एबसुनि सासे गोख्रों वार्कार मोनसे समावहाय आन्चलिकनि प्रेसिडेन्ट इयुथनि बिबान लाबोनाय बड'लेण्ड मुभमेन्टआव नांफाबोनाय उपेन्द्रनाथ ब्रह्ममोनजोंहाय बिथां सारमोनजों दा बियो गोब्राब लोमजानानै MRM हस्पिटालाव दङ दा न'खरनि मानसिफ्रा फोरमायदों मदद बिदों रायजो राजानिफ्राय लिडारफोरनिफ्राय प्रमद बर' साराबो जोंहा एबसुनिफ्रायनो फैनाय दिपेन बर' सार एबसुआव दङ आरो गोबांथार एबसुनि दैदेनगिरि जेरै लरेन्स इस्लारि सारमोनाबो दंबोयोमोन गोबांथार लिडारफोरनाव दायो आर'ज गाबदों बिथांमोना आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों गोसोआव नांथाव बे खोथाया जेब्ला बेमाराव गोलैनानै थायो सहाय बिब्लाबो मोनला नाथाय जेब्ला मानसिया बायसान्स गोमानानै थांबायोब्ला थ' बै मानसिनि थाखाय बिबार बावहैग्रोनो सिगां थांगोन लिडारफ्रा ससियेल मिडियायाव फैनो जाहाथे मानसिफ्रा नुयो थांदों बिथाङाबो होनलायनो बिनि थाखायहाय माबा मोनसे मुसुखा खाम्फा बानायनानै दोनहैसिगोन जोब्बाय थ' बैफोरावबा थांनानै एसे एनै खरसा गारनो गिनाय नङा गावनि नाम मोननो थाखाय नाथाय दिनै मानसिया गोथाङै दं हालाय हाफाय सैनांनानै दं हस्पिटालाव सैनांनानै मानो नायफैनो सम मोनाखै दुखु मोनो जोङो होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों दाबो सम दङ दतमानिफ्राय जाय एबसुनि स्ट्रं वार्कारमोन बिथां सारा अशकआ गोब्राब बेरामाव गोलैनानै दङ क'क्राझार MRM हस्पिटालनिफ्राय रांखान्थि गोग्लैसोनायनि थाखाय दिनै हा हु फाननानैबो गथ'आबो गावनि फिसालायाबो बिफानि टेनसनजोंनो गोब्राबाव गोलैनानै दङ जायनि थाखाय गोलैनानै दङ दाबो सम दं लिडारफ्रा नायफैनो थाखाय गुरै खावलायो थ' बेफोरबायदि आरोना थ' बे खेथ्रआव मा बुंगोन सानैसोआ गोबां कमेन्ट हरगासिनो दङ BPF UPPLनि जालायनानै आंखौथ' बुंनानै लाब गैया MJ थारजनायखौ BPF बाबो नों UPPLनि एजेन्टबाबो नों जोंहा मोनजादेरनायबो गैया खहाबो गैदेरा बुंनांगौ समाव बुंगोन आरो जों ससियेल मिडियायाव देखायफ्लानोबो फैया सोरबा लिडारफोर बायदि लिडारफ्रा गावसिनि रायजोनिफ्राय जाहाथे अनसायनायखौ मोनो दिन्थिफ्लानाय बायदि सोरबा फैनो हागौ नाथाय जोंना खामानियानो बेनो बेलेग खामानियाथ' गैखाला सोरखार थानायाव साख्रिफोर मोनबा जों बखिनाबो जागौमोन थ' नंगौखौ नंगौ बुंखागोन जायफोर नोंथांमोन बुंग्रा नोंसिनिसो साननानै लानाय बियो थ' जिखियानो जाया मोनसे आं इम्परटेन्ट माने स्पेसियेल भिडिअ लाबोगासिनो दङ बेखौ दोनथ'नानै जोंहा मानगोनां आदा थुब्लाव सारनि जाय चेम्बारावहाय सासे इउटुबारबो बिथांजोआ बेंगलनिफ्राय नाफैजानाय नैबे भिडिअखौ नायनो हागोन मोजां मोनदों नाजानानैहाय आं माने आंनि एक्चुअलि बेक पेन जायो गोगोमनो माने
नाजानायाव माबायदि मोनो? मोजां मोनदों नाजानानैहाय आं माने आंनि एक्चुअली बेक पेन जायो गोगोमनो माने लवार बेक पेन जायो आरोखि थ' बे सानाया आथिङाजों थाङो आरोखि लेफ्ट साइडआजों आथिङाजों गोगोम सायो नार्भआवहायबो पेन जायो आंनि ओमफ्रायहाय दा बिनि जुनैनो आङो बे सारनि माबाखौहाय रिभिउखौ नुनानैहाय आरोखि इउटुबाव नायनानै आङो फैदों दिनैहाय नाजानानैहाय रिलेक्स फिल खालामदों आरोखि नोंथांमोनाबो फैनो हागौ फैनानैहाय नाजाफैनो हागौ आं खोनानाय बायदिब्ला बिथांमोना इउटुबनि थ्रुयैनो बिसिम फैदों बिथांनियाव नोंथांमोना भिडिअखौ निस्सय नुबाय बिथांजों सासे इउटुबारबो आं दाबो लोगो मोनाखै ओमफ्राय भिडिअ फुटेजखौ नोंथांमोननो होनानै होनाय जाबाय जायफ्रा बिदि प्रब्लेमफोर दङबा माखासे मानि बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो थुब्लाव ब्रह्म इउटुब चेनेलखौबो नोंथांमोना फल' खालामहैनो हागोन आरो ना माबायदि टेकनिकफ्रा माब्रै मा खालामो थ' आं कन्टेक्ट नाम्बारखौबो होनानै होनाय जाबाय आरो नोंथांमोना मिथिगौना जायनाखि बै नाजानाय सुबुं बियो सासे इउटुबारल' नङा बिथांजोआ सासे नार्सबो ओमफ्राय गावनो बिमाजों गावजों बेयाव फैनानै बे ट्रिटमेन्टखौ लाफैदों आरो ना जादोंबाबो लोंदोंबाबो खुसि गैयालै मिसाखौ मा बुंनो माने गोबाङा साननो हागौ नोंसोरो मोजां थाग्राया अबाव मिथिनो नाथाय गुबुननि टेनसनफोरजोंनो बिराद टेनसन जाफायो जोंबो ओरै साइड फारसे आंनाथ' भिडिअआवनो बुंखायो आं बिमा बिफायाबो खबर लाथारा नालाय मास जोबबाल' मालाबा खनसे लाइन बिल हरबाय हरो थ' मोजां मोनो हारसिं थानानैबाबो सर' जाबाय ओमफ्राय नोंथांमोननि प्रब्लेम सोरनिबा मालाबा आजावथावै इउटुबार जाबाय जेथिया थ' जोंथ' नर्मेल इउटुबारसो पलिटिसियानफोरखौबो जोंहा सोंखारिनो राइट गैया नाथाय बर' हिसाबै मालाबा बुंनांगौ जायो मा खालामनो आरोना गोरोन्थिफोर जाबाय नामा अन्नानै बुंनो हागोन